खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'निफ्राय फंनैसो राव बुंथिनाय खौरांगिरिफोरनि सिगाङाव। चिरां जिल्ला बिजिनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया साननैनि हाबाफारिजों खुंजाबाय। क'क्राझार गोजौ आरो गेजेर फरायसालिनि गेलेग्रा गेवलां फोथाराव मैया लिय'स क्लाब अफ क'क्राझार ग्रेन्ज इन्टारनेशनेल आ ए मेगा दिवस इयुथ बाइक रेली इन फ्रि ड्रिंक आप केम्पनि हाबाफारि लानाय जादों। बर'लागाव बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव थामहिनबा थेंफाख्रि फोथारनि साननैनि हाबाफारि लानानै चिरां जिल्ला बिजिनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया गाजा गोमजायै खुंजाबाय। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि खालपारानि एरिया कमिसननि दैदेननाय PFI नि पिपलहुड नेसनेलनि हाबाफारि लानाय जादों। चापागुरि कक्लाबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बुलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि खुंदों। उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि खुंगा 14थि बिमा माहारिनि सावराय जथुम मेहेर गोनाङै जोबनानै थांबाय।